दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जौगाथायनि खामानि मावनायाव माब्लाबाबो उन जानानै थायाखै। हारिनि अलखद समावल' नङा, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनांगौनि थांखिजों गोख्रों खामानि मावगासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनैबो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरथार मिशन आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिखौ बिथा खालामनानै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै रामफलबिल गोजौ फरायसालियाव बाथ्रा दान्थे बादायलायनाय हाबाफारि खुंदों। आथिखाल मुगायाव बर' फरायसाफोरा इंराजि बिजोङाव फरायब्लाल' इयुनाव जाफुंसार जाहैनो हायो। बे आयदाखौ लानानै बाथ्रा दान्थे बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि बुंथिगिरि मुस्रि अबिद नार्जारिया। जोनोमनि उननिफ्रायनो एबसुआ बर' हारिनि सिनायथि, थामोनथा आरो रैखाथिनि सायाव गोबां खामानि मावबोनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिग्रोयो मिरु एबसुनि बुंथिगिरि मुस्रि अबिद नार्जारिया। एबसुआ बर' हारिखौ लानानै थांखि आरो नोजोरा जोबोद गोथौ आरो गुवार। बेखायनो बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङावनो जौगाहोनांगौनि थाखाय एबसुआ सम सम मिशन लानानै गोबां खामानि मावबोदों आरो बै मिशनफोराव एबसुआ जाफुंसारदों होननानै भारतनि 140 कौटि सुबुंफोरनि गेजेराव मोजां बुंथिगिरि सोरजिनो थांखिजों एबसुआ बोसोरफ्रोमबो बाथ्रा दान्थे बादायलायनाय खुंदों होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। मख'नो गोनांदि दिनैनि बाथ्रा दान्थे बादायलायनायाव दख'रानि आवथायाव थानाय गासै गं 8 गोजौ आरो गोजौसिन फरायसालिफोरनि फरायसाफ्रा बाहागो लायो। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।